ओमफ्राय। हाय लोगोफोर, दिनैसो बेसेबां गोबावनि उनाव भिडिअ मोनसे लाबोलायनोसै। नायलांबाय थाबानो जाबाय। आंनि फिल्मखौ नोंथांमोना। नायलांदो आरोना। नों मा खर'नि मा थुवाखैबो। सैमायानो। गोलाव लाबाय थाबाय। जानायखौ नुवाखै नोङो। भिडिअखौ नायलांबाय थादो आरो जोंहानि न'नि लांगोना नै जोंनि लालि दैमाया बेसेबा गिदिर देरदों जोंहानि न' खाथिथिंनो लालि दैमा बेसेबा गिदिर। दादायाबो खेनसेनियाव भिडिअ खालामनो। फै बैथि फैलाय बैथि थांनि फै। लालि दैमानि दै जौगुरा लालि दैमानि दै सारि। लामाया नायलाय जा लेथ्रा जाखायो माने। आंबो बे लेथ्रा लामायावनो गारि सालायनो थानांगौ जाहैबाय दानिया स्कुलाव। बै नै नाव जावदों रोमै रोमै ओइ नै बै नै नाव जावदों रोमै रोमै। नै लालि दैमाया आंना फिसालाफ्रा ओइ गोलैथारसिगौमोन बे बोरैखा। बै नै सानैबो फैबावदों फिसालाया। आंथ' नोंनि फिसाला नङा। ए बन्दाया नङा माथोलै बन्दाखौसो फिसाला होनफ्लांबाय। बै नाव रोमै रोमै फैथारदों ना हमदों मालाय दैसा गिदिरखौ बारदों। Guys, welcome to my जोंसार सरगियारि YouTube channel. आं नोंथांमोननो दिनै मा देखायनो नागिरदों नायलांबाय थाबानो जाबाय। हाय गाइस, बेदर बन हापा बन हापा बेदर बन हापा मोखां गुफुरै गुरसे गोसोम बन। सोर सोर जायो बन हापा बेदरखौ? आं जाया। आंनो। थाद हुरा नोंजानो। कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। फेन्दानि बियो मोनजाफेरगोना फेराखै? फेन्दानि नै। रायजोफोरा मोनजागोना मोनजाखै? जोंथ' ओरै खिफिनानैसो गारो बेफोरखौ मोनजानानै सानफ्रामबो जाबाय।